माजबादनि आलायस्रि गामियाव सारअन्थाइ गोग्लैनायाव जिउ गोमानांनाय गंथाम नखरफोरनो सरकारा एककालीन रांखान्थियारि अनसुंथाइ होदों। उदालगुरि जिल्लानि माजबाद पुलिस थानानि सिङाव थानाय आलायस्रि गामियाव जुब जुब अखा हाबाय थानाय समावनो सारअन्थाइ गावनाय जाथायाव गोरबोआव गथ' गोनां आइजो रेखा दैमारिजों लोगोसे सानै गथ'सा दुलुर बसुमतारी आरो मनमति बसुमतारीया जायगायावनो जिउ गोमायो। माजबाद खाजोना बेंखननि बिबानगिरि उत्पल कुमार देखाया खौरांगिरिनो मिथिहोयो दि बे जाथायनि सोमोन्दै थांनाय 24 जुन खालि मोनाबिलिनि 5 रिंगायाव माजबाद खाजोना बेंखन बिबानगिरि मावख'आव मोनसे मेल खुंनाय जायो। बे मेलावनो सारअन्थाइ गावनायाव जिउ गोमानांनाय गंथाम नखरनो 4 लाख राङै सरकारनिफ्राय एककालीन रांखान्थियारि अनसुंथाइ होनाय जायो। बे हाबाफारियाव बिटिसिनि लेङाइ मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारी, 70 नं माजबाद बिधानसभा बियाबनि एमएलए चरण बर', 39 नं 5-2 सेरफां बियाबनि एमसिएलए दीपक मर, माजबाद पुलिस थानानि बिबानगिरि जेपि शर्मा, लालफानि पुलिस आउटपस्टनि बिबानगिरि राजीव गहाय, माजबाद ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि सबिन बसुमतारी, बिजेपिनि 5-2 सेरफां मण्डल आफादगिरि जिबन देखाजों लोगोसे समाज सिबियारि नबज्योति कर्मीया बाहागो लादोंमोन।